बासिगोन आरोना आङो लोगोफोर भिडिअ एडिट खालामनो बासिगोन नाय लोगोफोर बोरै फुंजानि दुब्लियाव माइ रोगानो फैलायबाय आरोना ओरैबायदि गुसु खुवा खुवानो मानो दिनै मारा होथारनांगौ नालाय बेखायनो फुङावनो रोगानो फैबायना लोगोफोर नै सानानो गोरलैल' ओंखारहांदोंना सासे हेल' एभरिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बेसिम मोनसे गोदान भिडिअ बनायनाय हरबाय लोगोफोर ओमफ्राय नै बेरे फुंजानि माइ रोगानो फैलायबाय आरोना जोंहा एकदमबारे फुंनो खुवा खुहांदों आरोना दिनै एसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो लोगोफोर दिनै माराबो होगोन आरोना जोंहा ना बिराज माइ रोगानोसै बिदिबा निहोर गोजा आरोना दाबो निहोरैनो दंजोबो बेफोर सब गासैयावबो माइआ माखासे रोगाखांबाय आरो रोगानो दंबावो बैथिं रोगानो दंबावो आरोना नै बाजैजों आदाजों थाबायलांगासिनो दङ रोगानोसै आरोना लोगोफोर आंबो थाब हानाय बायदि दुब्लियाव फैलायबाय लोगोफोर मैयाथ' होनो मोनासै माइ माराखौ दिनैसो होनो नागिरदों आरोना बैसिनाव होगासिनो हनै नुहुरदोंना नुहुराखैथाय गामला गामलि सेस दुब्लियाव जमा जाफैजोब्बाय एकदमबारे नै लोगोफोर मारा होगासिनो आरोना एकदमबारे माबा मा होनो आजावस्लाबबायनो हाया आरोना आरो बिदि एकदम स्पिड जायो नालाय जोङो दा मारा होनायाव माइ नाजावगासिनो आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअआथ' दाख्लैनिनोमोन आं बुंखादोंमोन ना आङो एकदमबारे बिराद भिडिअ बानायनो बायो आरोना एडिट खालामनो बायो मेंबाथाय बिदिनो ओरैनो थाबाबो जिरायनानै थाफ्लांबाय थायो आरोना एडिट बानायनो बायो एकदमबारे मारा होगासिनो लोगोफोर गोलोमजोब्बाय गाइस बिराद मेंबाय आरोना नै बिथाङाबो जिउआनो बारग'नोसै बस्था सोजोब्बाय आरोना बेखौ हरजोबनांगौसो जाखांबाय दा जमायनायावनो हास्लाबा जायोबा आरो ओंखामबो उखैबाय आरोना एकथा जालायलायबाय नै लोगोफोर माइ हरनांगौ दं नालाय माइ सुगासिनो आरोना माहाजोन हरनो हाया न'आवनो नङा नालाय थिखा गायनायसो आरोना बेखायनो माइखौ हरनो सुगासिनो नै
गासै 29 मन हरखानांगौन आरोना लोगोफोर हानियानो माराम जाजोब्बाय मानसियानो मोनालायबाय आरोना लोगोफोर सानाबो हाबहांलायबाय एकदमबारे दिनै रोगानो हाबावगासिनो दं नै बस्था दंजोबो गासिबो बस्था दंजोबो आरोना मा जाखो सावलुन ब्रि माइ सुगासिनो नै हानि हरनांगौ आरोना थिखा गायनायसिम नालाय नै बस्था ओरैबो दं ओरैबो दंबावो नै बेयो न'आवनो जाबाय आरोना लोगोफोर न'आव मोनालायबाय आरोना सानानो हाबजोबलायबाय रोगानो हाबावसैसो नै दंजोबो बेयावबो दं बेयाव जाबावनांगौ दं आरोना लोगोफोर थाम्फैयाबो जेबो लांफाला दा मोसौ लांफानोसै लोगोफोर दिनै सानसे माइ बारियावनो थाबाय थानांबाय आरोना एकदमबारे गोजांलायबाय दुगैनोसो जालायसिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाहैबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियामोन आरोना लोगोफोर माइ मारा होबाय माबाय हेन थेन आयौ हास्लाबबाय आरोना लखबनोनो आजावनांगौ लखबनांगौ एकदम हास्लाबलाय आरोना लोगोफोर मोनाजोब्बाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल मोनालायबाय आरोना लोगोफोर भिडिअखौथ' दिनै होनाय जानाय नंला गाबोन फुङावसो गाबोनबो होनाय जागोन ना जाया दा मेंनानै बिराद बासिगोन आरोना आङो लोगोफोर बिराद भिडिअ इडिट खालामनो बासिगोन मेंनानै फुंनिफ्रायनो मानोना दुब्लियाव थाबाय थानो नालाय बेखायनो मेंनानै बिराद बासिगोन आङो स' बाय बाय लोगोफोर